खुलुमबाय। हाग्रामा महिलारिनि सरकार दानाया 9 दानसो जाबाय, नाथाय आसाम सरकारा जेबो रां बिटिसिनो दिनैसिमबो हराखै होननानै बिटिसिनि डिपुटि CEM Rihon Daimary बिथाङा मैया बुंदों। रिहन दैमारि बिथाङा बुंनाय बायदिब्ला हाग्रामा बिथांमोना बाजेट खालामनानै हरनाय रांखौ हिमन्त बिथाङा दिनैसिमबो बिटिसि सरकारनो हराखै। बेनिखायनो बिटिसिआव बिपिएफआ खामानि मावनो लानाय थांखिफोरखौ मावनो हायाखै होननानै रिहन दैमारि बिथाङा मैया बुंदों। बिटिसि सरकारा आसाम सरकारनिफ्राय मोननांगौ रांखौ दिनैसिमबो मोनाखै आरो बुंदोंदि फैगौ जुलाइ दाननि 6 अक्ट'निफ्राय आसामाव बाजेट सेसन जागोन आरो बे बाजेट सेसनाव बिटिसिनि बाजेटआ पास जागोन। बेनि उनावसो बिटिसि सरकारा रांखौ मोनगोन आरो रांखौ मोननायनि उनावसो जौगानायनि खामानिफोरखौ बिटिसिआव मावनो हागोन होननानै रिहन दैमारि बिथाङा बुंदों। आरो लोगोसे रिहन दैमारि बिथाङा बुंनाय बायदिब्ला बिपिएफआ रायजो राजाफोरनो खोथा होनायफोरखौ मावनो नाजाथारगोन होननानै रिहन दैमारि बिथाङा बुंदों। उदालगुरि जिल्लायाव मैया गान्जा फालांगि खालामग्रा देरहासार बर' मुंनि बर' सुबुंखौ आसाम पुलिसा एरेस्ट खालामबाय। बिथांनिफ्राय गासै 181 केजि गान्जा मोननो हादों। UPPL पार्टिनि MP Pramod बर' बिथाङा मैया बुंदोंदि UPPL पार्टिया थांनाय MLA इलेक्सनाव मानो जेननो गोनां जाखो बेखौ लानानै मैया UPPL पार्टिनि लिडारफोरा मोनसे मेल खालामनानै बिथांमोना एनालाइज खालामदों आरो लोगोसे एनालाइज खालामखांनायनि उनाव प्रमद बर' बिथाङा बुंदोंदि UPPL जोनोम जानायनि थांखियानो जादों सोलोंथाइखौ डेभेलपमेन्ट खालामनाय, BTR एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनाय आरो लोगोसे बड'लेण्ड ओनसोलनि जेंनाफोरखौ समाधान खालामनाय आरो लोगोसे बर' हारिनि जेंनाफोरखौ लानानै फैनाय समावबो खामानि मावलांगोन होननानै प्रमद बर' बिथाङा मैया बुंदों। आरो लोगोसे बिथाङा बुंदोंदि इलेक्सनाव देरहानाय आरो जेननाया थाखायो होननानैबो बिथाङा मैया बुंदों। आरो लोगोसे बिथाङा बुंदोंदि UPPL पार्टिनि ब्लक लेभेलनिफ्राय जागायजेननानै गासिबो UPPLनि लिडारफोरा थिगैनो दङ एबा मोजाङैनो दङ होननानै बिथाङा बुंदों। आरो लोगोसे बिथाङा बुंदोंदि पलिटिकेल पार्टियाव पार्टि नागारनाय आरो पार्टियाव जयेन जानाया थाखायो, बेयो गोदान बाथ्रा नङा होननानै बिथाङा बुंदों। आरो लोगोसे बिथाङा बुंनाय बायदिब्ला खायफा मानसिफोरा पार्टियाव जयेन जानो थाखाय फैयो आरो खायफा मानसिफोरा गावनि पार्टिखौ नागारनानै गुबुन पार्टियाव जयेन जाहैयो, बेफोरो गोदान बाथ्रा नङा आरो बेयो गासिबो पार्टियावनो जायो होननानै प्रमद बर' बिथाङा बुंदों। आरो बेबायदिनो पार्टि नागारनाय एबा पार्टियाव जयेन जानायखौ लानानै पार्टिहा जेबो खहा जाया एबा UPPL पार्टिया जेबो खहा जानाय नङा होननानैबो प्रमद बर' बिथाङा बुंदों। फैगौ 2030 मायथाइयाव जानो गोनां बिटिसि इलेक्सनाव UPPL political पार्टिया देरहानो हागोन ना हाया आरो लोगोसे UPPL political पार्टिया स्ट्रं जाफिननो हागोन ना हाया बेखौ जोङो उनावसो नुनो मोनसिगोन। आरो लोगोसे प्रमद बर' बिथाङा बिस्वजित दैमारि बिथांखौ लानानै बुंदोंदि बिस्वजित दैमारि बिथाङा जुदि थारैनो गाज्रि खामानि मावदोंब्ला दाय जागोन आरो लोगोसे जुदि बिस्वजित दैमारि बिथांखौ ओरैनो बदनाम खालामदोंब्ला बेखौबो नुनो मोनगोन होननानै प्रमद बर' बिथाङा बुंदों। दा बिस्वजित दैमारि बिथांनि बाथ्राया मिडियायावसो गोसारदों, बेयो बेसेबां सैथो बेखौ थाबैनो मिथिनो मोनगोन होननानै प्रमद बर' बिथाङा बुंदों। इन्डिया हादराव 10 रां नट आरो लोगोसे 20 रां नटखौ लानानै RBIआ गोदान बानायनो थांखि लानायखौ जोङो मिथिनो मोनदों। दा जोंनि आखायाव थानाय 10 रां आरो 20 रांखौ कटन बेस पेपारजों बानायनाय जायो। 10 रां आरो 20 रां नटआ गोबां बाहायजानायखायनो थाबैनो जियो, बेनिखायनो बे 20 रां आरो 10 रांखौ कटन बेस पेपारनिख्रुइ बांसिन लास्टिं थांहोनो थाखाय पलिमार एबा प्लास्टिकनि बादि बानायनो थांखि लादों। बे पलिमारजों बानायनाय राङा बेसेबां लास्टिं होगोन? जोङो मिथिनो मोननाय बायदिब्ला कटन बेस पेपारजों बानायनाय 20 रां आरो 10 रांनिख्रुइ पलिमार एबा प्लास्टिकजों बानायनाया 4 टाइम बारा लास्टिं होगोन होननानै जोङो मिथिनो मोनदों। बे 20 रां आरो लोगोसे 10 रां नटखौ बानायनायनि उनाव एबा पलिमार एबा प्लास्टिकनि बानायनायनि उनाव जोंनि आखायाव थानाय जि 10 रां आरो 20 रां दङ बे राङा उदायै जागोन नामा? बेखौ जाया होननानै जोङो मिथिनो मोनदों। आरो लोगोसे जोङो मिथिनो मोननाय बायदिब्ला 10 रां आरो 20 रां नटखौ बानायनो थाखाय प्लेनिंसो खालामनाय जादों। 10 रां आरो 20 रां नटखौ बानायखांनानै टेस्ट खालामखांनायनि उनाव जेब्ला बे रांखौ दिहुनजोबगोन। बेनि उनावसो 20 रां आरो 10 रां कटन बेस पेपारजों बानायनाय बे रांखौ बन्द' खालामनोबो हागौ। नाथाय दासिमबो बन्द' खालामनाय जागोन ना बन्द' खालामनाय जाया, बेखौ दासिमबो मिथिनाय जायाखै आरो बेखौ लानानै फोसावनायबो जायाखै। नाथाय जोङो मिथिनो मोन्दों, इन्डिया हादोराव 10 रांनि नट आरो 20 रांनि नटखौ पलिमार एबा प्लास्टिकनि बानायनो थांखि लानायखौ जोङो मिथिनो मोन्दों। जोङो मिथिनो मोननाय बायदिब्ला, बे 10 रां आरो 20 रां, जोंनि आखायाव थानाय जि रां, बे राङा कटन बेस पेपारजों बानायनाय रां आरो बेनिखायनो बे राङा थाबैनो जियो होननानै जोङो मिथिनो मोन्दों। आरो बेखौ लास्टिं, बांद्राय लास्टिं थांनाय बायदि पलिमार एबा प्लास्टिकनि बानायनो थांखि लानायखौ जोङो नुनो मोन्दों। बर'फोरनि जारिमिनखौ नायोब्ला आसामाव थानाय बर'फोरा लासै लासै बर'फोरनि सिनायथिया गोमानो हमदोंमोन, कालचाराबो गोमालांनो हमदोंमोन आरो लोगोसे हानि मोनथाय एबा जेराव बर'फोर थायो एबा बर'फोरनि हा, बेफोर हाफोराव गुबुन हारिनि मानसिफ्रा बेफोर हाफोरखौ लानो हमदोंमोन आरो लोगोसे बर'फोरा राजनितियाव सुबिदा मोनाखैमोन। बेनिखायनो बर'फोरा बर' हारिखौ रैखा खालामनो थाखाय आन्दलन खालामनो गोनां जादोंमोन। बर'फोरा आसामनि लार्जेस्ट इन्डिजिनियास कमिउनिटि एबा हारि। अब्लाबो आगोलनिफ्रायनो दिनैसिमबो आसामाव रैखाथि मोननो हायाखै एबा बर'फोरा थागिबिसिन हारिबाबो आसाम सरकारजों खाथिर खालाम जाया। आसामनि साहा सोनाब ओनसोल, जेरै क'क्राझार, चिरां, बाक्सा, उदालगुरि आरो सनितपुर, बेफोर जिल्लाफोराव गोबां बर'फोर दङ। बेफोर ओनसोला बिटिसि जायैनि सिगां ओरैबायदि बेकवार्डमोन, मानोना आसाम सरकारा बर'फोर थानाय ओनसोलखौ गारनानै दोननाय जादोंमोन। आरो बेफोरनि थाखायनो आरो लोगोसे बर'फोरा मोनथायफोरखौ मोनैनि थाखायनो दिनैसिमबो सेपारेट बड'लेण्ड स्टेट नागिरबाय थानो गोनां जानायखौ जोङो नुनो मोनदों। बर'फोरा बिएसि, बिटिसि आरो बिटिआर एकर्ड खालामखांनायनि उनावबो बिटिसि ओनसोलाव बर'फोरा थांना थानायनि राहाफोरखौ दिनैसिमबो मोननो हायाखै, मानोना बिटिसिआव इन्डास्ट्रिफोर दिनैसिमबो गैया। बर' फरायसाफोरनि थाखाय सरकारि साख्रि दिहुननो हायाखै। बर'फोरहा बड' मिडियामनि कलेज गैया, इउनिभारसिटि गैया जोंनि बिटिसिआव। बर'फोरा बर'नि मोनथायखौ मोननो थाखायनो बिटिसि एकर्ड आरो बिटिआर एकर्ड खालामनो थाखाय सुबिदा मोनदोंमोन। नाथाय बिटिसिआव बर'फोरा सुबिदा मोनाबासिनो गुबुन हारिनि मानसिफोरासो बर' लिडारफोरखौ बुरखायनानै सरकारि साख्रि लागासिनो दङ। बिटिसिआव बर' लिडारफोरा बर'नो राजनितियावबो फिसा फिसा पस्ट एबा बिबानफोरखौल' होयो। गिदिर गिदिर बिबानफोरखौ बिटिसि मोननायनि उनावबो गुबुन हारिनि मानसिफोरनोसो होनायखौ जोङो नुनो मोनदों। नोंथांमोना ससियेल मिडिया एबा निउसफोरखौ जेब्ला नोंथांमोना नायगोन, अब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन दि बर' एमएलए फोरनि आन्डाराव थानाय पलिटिकेल लिडारनि गिदिर गिदिर बिबान मोनग्राफोरा गोबाङानो बर' नङा, नाथाय गुबुन हारिनि मानसिफ्रासो बिटिसि एबा बिटिआर जाखांनायनि उनावबो गुबुन हारिनि मानसिफ्रासो गिदिर गिदिर बिबानफोरखौ मोनगासिनो दङ। बर'फोरा सुबिदा मोननो थाखाय बिटिसि, बिटिआरखौ मोनबाय, नाथाय बेनि सुबिदाखौ गुबुन हारिनि मानसिफ्रासो लागासिनो दङ। बर'फोरा नाजा नाजा एबा गोबां थै दान होनायनि उनाव बिटिसि एबा बिटिआरखौ मोनबाय, नाथाय बेनि जे सुबिदा, बे सुबिदाफोरखौ बर' हारिनि मानसिफ्रा मोनाबासिनो गुबुन हारिनि मानसिफ्रासो दिनैसिमबो लागासिनो दङ। गोरिब न'खरनि बर'फोरा पुलिस आरो आर्मि साख्रिनि अनगायै सिभिल साख्रि मोननो गोबां गोब्राब जायो। मानो होननानै बुङोब्ला, सिभिल साख्रि मोननो थाखाय रां होनो गोनां जायो आरो बे रां होनो हायिनि थाखायनो जोंनि बर'फोरा सिभिल साख्रिफोरखौ मोननो हाया। नाथाय गुबुन हारिनि मानसिफ्रा रां होनानैब्लाबो बे साख्रिफोरखौ लानायखौ जोङो नुनो मोनदों। हस्पिटालफोराव, एग्रिकालसार डिपार्टमेन्टफोराव, फिसारियाव, पिएइचइ, सार्कोल अफिसफोराव थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेड साख्रिखौ बांसिनानो बर'फोरा मोना, नाथाय गुबुन हारिनि मानसिफ्रासो बांसिन बेफोराव साख्रिखौ मोनो। आसामनि डिपार्टमेन्टफोराव एसटि हिसाबै रिजार्भेसन दङ, साख्रिनि रिजार्भेसन दङ, नाथाय बर'फोरनि थाखाय एक्सट्रा सरकारि साख्रिनि जेबो रिजार्भेसन गैया। जोंनि बिटिसिआव बर' मेजरिटि दङ। बे हिसाबै जोंनि बिटिसिआव बर'फोरनि थाखाय एक्सट्राहै साख्रिनि रिजार्भेसन खालामोबा मोजां जायो होननानै आङो सानो। मानो होनना बुङोब्ला, जोंनि बिटिसिआव बर' मेजरिटि दङ। बे हिसाबै आरो बे बिटिसिआ बर'फोरनि थाखायनो फैदों। बे हिसाबै बर'फोरनि थाखायबो साख्रिखौ दिहुननो नांगौ आरो बर'फोरनि थाखाय एक्सट्राहै साख्रिनि रिजार्भ सिट खालामना दोननो नांगौ होननानै आङो सानो। जों एबा बर'फोरा एसटिब्लाबो एसटियावबो गुबुन मानसिफोर दङ आरो बिथांमोनासो बारा साख्रिखौ मोननो हायो, नाथाय जोंनि बर'फोरा बारा मोनाखै। बिटिसिआ जिहेथु बर'फोरनि थैजों दाजानाय, बे हिसाबै बे बिटिसिआव जेसेबांखि साख्रि फैयो, 20%, 30% बर'फोरनि थाखाय एक्सट्रा रिजार्भ खालामनानै दोननो नांगौ होननानै आं सानो। आरो लोगोसे आंनि बायदिब्ला बिटिसिआव एसटि केटागरिनि साख्रिनि जि पस्ट, बेखौ बांहोनो नांगौ आरो जेनेरेल केटागरिनि साख्रिनि जि पस्ट, बेखौ खमायना होनो नांगौ। आरो बेफोर सुबिदाफोरखौ बर'फोरा दिनैसिमबो मोनैनि थाखायनो बर'फोरा आरोबाव आलादा बड'लेण्ड स्टेट दाबिनो गोनां जानायखौ जोङो नुनो मोनदों। मानो होननानै बुङोब्ला ब्रिज, दालां, बिल्डिं लुनानै बर'फोरा अराय समनि थाखाय थांना थानो हानाय नङा। मानो होननानै बुङोबा फिउचारा मोजां जानाय नङा। आरो फिउचारखौ मोजां खालामनो थाखाय बर' लाइमोनफोरा साख्रिफोरखौबो मोननो नांगोन, मोजां फरायनो सुबिदा मोननो नांगोन। मेडिकेल कलेज, इन्जिनियारिं कलेजफ्रा जोंनि बिटिसिआवनो जानो नांगोन, इन्डास्ट्रिसफोरा जोंनि बिटिसिआवनो जानो नांगोन। अब्लासो जोंनि बिटिसिनि लाइमोनफोराबो जौगानो हागोन, आनएमप्लयमेन्टनि जे प्रब्लेम, बे प्रब्लेमफोरा जोबनानै थांगोन। आरो जुदि अनलि जुदि इलेकसनल' खालामबाय थायोब्ला, अब्ला जोंनि बिटिसिआ माब्लाबाबो जौगानाय नङा। अनलि पलिटिक्सजों मानसिफ्रा जौगानो हाया, नाथाय बेनि अनगायैबो जायफोरा पावाराव दङ, बिथांमोना इन्डास्ट्रि लाबोनो नाजानो नांगौ। आरो लोगोसे बर' लाइमोनफोरनि थाखाय एक्सट्राहै बिटिसिआव सरकारि साख्रिनि थाखाय पस्टफोरखौ रिजार्भ खालामनो नांगौ। मानो होननानै बुङोब्ला बर'नि थैजों लाबोजानाय बिटिसि आरो बिटिसिआव मेजरिटियानो बर'फोर। बे हिसाबै बर'फोरनि थाखाय एक्सट्रा सिट रिजार्भ खालामनो हायो बिटिसि सरकारा गोसो जायोब्ला। स' बेनि सायाव नोंथांमोना मा बुंनो सानो, नोंथांमोना कमेन्ट खालाम। आरो लोगोसे भिडिअखौ मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो, शेयार खालाम आरो लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो दाबाव। दासिमनि रादाबा एसेनोसै। Thank you.